मा फायदो नोंनियाव? मा फायदो? खलागोन मा होनदों? ब नों इमान डेन्जार नोंनियाव हारसिं थाबायनो मोनदो? खिथानाङालै। हा? रावनोबो। गाबोन खिथालागोन। बाप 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 इमान। हेलौ रायजोफोर, आं नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों। दा नोंथांमोना नुगासिनो दङ मोखां बिजाबावहाय सोरबा लान्था बाबानि भिडिअ भाइराल जाबाय थानाय। ओमफ्राय गोबां मानसियानो बेखौहाय दायना दुइना होननानैहाय फेसबुकाव शेयार खालामगासिनो दङ। ओमफ्राय भिडिअआ बबे जायगानि बेखौ दाबो रावबो डिटेल्सै मिथिया, माने लिरनायानो डिटेल्स गैया। ओमफ्राय आं बे भिडिअखौ नुनानै मोनसे खोथा गोसोआव फैदों, नोंथांमोननो भिडिअनि जोबनायाव शेयार खालामगोन। बिनिखायनो आङो नैबे भिडिअखौहाय ससेलाबो लाबोनोसै नामा साननानै आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै लादो। मा खालामदों नोंनियाव? मा खालामदों? हा? माथो खालामदों? माथो खालामदों? हा? मा खालामदों नोंनियाव? मा टर्च सेरदोंलै? ओइ नायसंगोन नै लान्था बाबा। टर्च मा फायदो नोंनियाव? मा फायदो? ब नों इमान डेन्जार नोंनियाव हारसिं थाबायनो मोनदो? हा? गाबोन खिथालागोन। बाप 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 इमान डेन्जार इ। मा खिथाबा हाथरखौ फैगोन? सोरबा सोरखौ फैगोन? मिथिबाय? ओइ थांनोसै नामा? थांसै। इ गोथैबारियाव मा फायदो नों? गोथैबारियाव मा फायदो? गोथैबारियाव मा फायदो? गोथैबारियाव मा फायदो नोंनियाव? गोथैबारियाव मा फायदो? ह? सिगांबो। इ गोथैबारियाव मा फायदो नोङो? हा? बाखरावबो माबा होयो आङो। बाखराव मा होयो नों? बे रोखोमैनो। बे रोखोमै? ध्यान खालामो। ध्यान खालामो? इ गोथैबारियाव? दायना नों न'? आइयावबो। आइ गणेशवरनि इयावबो। जोंनाथ' बर'फोरना सोरबा सोरबा सावो, सोरबा सोरबा फबो, बेफोरबायदि नालाय माने बे दायनाफ्रा गाव आवलायनाय मानसिया थैयोबा जै दिन थैदों, जै दिन गोथैखौ गारदों, ओइ दिन हरावहाय हरनि 12थायावहाय बे अजाया गावरायथारनाय मानसिनि गोथै हाखराव थाङो एबा सावनाय जायगायाव थाङो जाहैदों। माने बिसोरो गाव आवलायनानै थैनाय मानसिनिसिम थांनानै माबा मोनसे लानानै फैयो जाहैदों। बेखौ जोङो गोदोनिफ्रायनो मिथिबोदों मानसिफोरनि खुगा खुगा। बियो आं बुंनाय राव नङा। नाथाय बे बाथ्राया सैथो नंगौना नङा नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों खोन्थादो आरो भिडिअखौ शेयार खालामदो। ओमफ्राय नैबे भिडिअआ बबे जायगानि मिथियोब्ला नोंथांमोननि गामिफ्राव नुहैदोंब्ला अन्नानै खोन्थाहर आरो। जेनाखि बे अजाया जिरायबाय थादों बेयाव नुनो मोन्दों गोथै सावनाय, माने गिदिरनो गोथै सावनाय बायदि नुदों आरो आंनि नुनायावहाय। ओमफ्राय बियो बे भिडिअ खेबग्राखौ बुंबावदोंसो, होद रावनोबो खोन्थानाङालै, ओरैबायदि खोथा बुंदों आरो। नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ। दा आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामदो रायजो राजा नोंथांमोन।